वेलकम टू बेग एसआरवी प्रोडक्शन। मेरे तरफ से नमस्ते आप लोगों को। और मैं आज गौरेश्वर जाने वाला हूँ और आज गौरेश्वर में बड़ो साइन आर्टिस्ट एसोसिएशन का मीटिंग है। आप लोग बने रखिए, वीडियो अंत तक मैं दिखाते रहूंगी क्या होने वाला है। आज बड़ो आर्टिस्ट एसोसिएशन में, बड़ो साइन आर्टिस्ट एसोसिएशन में क्या होने वाला है दिखाऊंगा आप लोगों को। तो चलिए चलते हो गौरेश्वर। दोस्तों मैं आप पहुँचा है, अभी यहाँ पे गाड़ी रखा हुआ है। तो हम लोग कॉलेज में आया हुआ है। ये है कॉलेज का नाम दिखाता हूँ मैं आप लोगों को। ये जी गौरेश्वर, मतलब गौरेश्वर कॉलेज, ठीक है। गौरेश्वर कॉलेज में आप पहुँचा है और गौरेश्वर कॉलेज का नज़ारा देखो। ये गौरेश्वर कॉलेज, वाह, 1974 में बनाया गया था ये कॉलेज। तो देखिए दोस्तों, नज़ारा है ऐसे, ठीक है। और तो हाँ, मैं अभी इस तरफ जाने वाला है और मैडम भी आप पहुँचा, उन समय मैडम भी आप पहुँचा है। तो उससे थोड़ा बात करते हो, चलो। देखिए दोस्तों, आज का बड़ो साइन आर्टिस्ट एसोसिएशन का प्रोग्राम स्टार्ट होने वाला है। थोड़ी देर के बाद स्टार्ट हो जाएगा, आप लोग बने रखिए। एक्जिक्यूटिव मीटिंगाव नुजाथि फैनो हानाय मिरु आफादनि लेङाइ आफादगिरि बिदिनो लेङाइ गारायुं उमेश बर' सार आरो लोगोसे सासेबाव लोगोसेनो दिनैनि बे आफादखौ सामलायलांनो थाखाय बिथांनो गथायनाय जाबाय। गोजोननाय थाबाय। दा बिथांखौ Usma लोगोसेनो मिरु बिसायाव बिबान मोननो हानाय गांसे आर'नाइ जों बिथांखौ बरायनो थाखाय आखायाव लाबाय। आखाइ खबना गासिबो बे दिनावनो सिनायथि हाबाफारियाव आखायाव लादों। जोंहा जिल्लायाव बेबायदि एक्जिक्यूटिभ मिटिं आगोलाव एसेबां लानाय जायाखैमोन, बेनिखायनो बे समावनो जोङो जोंनि जिल्लानि बिबानगिरि बिथांमोनखौ सिनायथि होनो थाखाय आखायाव लादों। लोगोसे जोंहा जिल्लानि आफादगिरि हिसाबै अन्जन दैमारि बिथांखौबो खनसेबाव गसंनानै गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायनाय जाबाय। डिस्ट्रिक्ट बिसानि कृष्ण बर' आं गावनो गासैखौबो सुषमा बिथांखौ बरायनो थाखाय खावलायबाय। बिथाङानो जोंनि टाउन डिस्ट्रिक्ट बिसानि बोसोनगिरि आरो लोगोसेनो जोंनि जिल्लानिनो पार्ग नेहाथारि, बिथाङानो तामुलपुर जिल्ला हारिमुनि नेहाथारि, लोगोसे जोंनि जिल्लानि पार्ग गाहाय नेहाथारि। बिथाङा दासान्दि फिल्म डाइरेक्टर हिसाबै खामानि मावगासिनो दं। बिथांखौ जिल्लानिफ्राय आर'नाइ गांसेजों बरायनो आखायाव लाबाय। बिथांखौ बरायनो जोंहा जिल्लानिनो महरगिरि अनसुमै बर' गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायनाय जाबाय। लोगोसे itu yang baik untuk borong profesional. Jadi adalah
गोजोननाय थाबाय दा जोंहा दोंसे मेथाइ दिनैनि हाबाफारियाव बिथांखि लानाय माखासे माबा दङ बेखिनिखौ आंबो बुंनो नागिरला रायज्लायना होनो नागिरला रायज्लायनो होनसै बेनिफ्राय आरो दिनैनि हाबाफारियाव जों बिथांखि लानायखिनिया गणेश बार्थडे नालाय थ' गिबि गिबियावनो लानानै बिथांखि दिनैनि हाबाफारि बायदियै थांखि लानाय जायो गोख्रैनो मिरु बिसारिसिम लाइजाम दैथायहरनायनि थि खालामनांगौ माने जोंनि मिरु बिसानि जि प्रग्राम लाना फैदों नालाय बेनि थाखाय बिथांखिया जादोंथ' बे थाबैनो आफादनिसिम लेजिस्लेटिभ कमिटिनिसिम बेखौ हाबाफारि लानाय जाबाय आरो नैथि हाबाफारियाव दङ दिनैनि मेलनि गेजेरजों थांखि आजावनाय जायोदि मिरु बिसानि सेरेमनिखौ लाबोनो हायाब्लाबो तामुलपुर डिस्ट्रिक्ट कमिटि बिसानि गेट टुगेदार प्रग्रामखौ गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय थांखि लानाय जादों। 2 नम्बर थांबाय 3 नम्बर दङ फैगौ मिरु बिसाखौ मोनोब्ला गरेस्वर हालामाव दैथायहरनाय जादों आरो तामुलपुर डिस्ट्रिक्ट बिसाखौ नागुलजुलि हालामाव खुंफुंनाय जादों। बेनिफ्राय जोबथायाव दङ नांगौ जायोब्ला लाखांनाय थांखिफोरनि सायाव इयुनाव मोजाङै रायज्लायफिननाय जाबावदों बेखिनिखौनो दिनैनि हाबाफारि बायदियै बिथांखि लानाय जाबाय बिथांखि लानायजों लोगोसे बिथांखिफोरखौ बुंना रायथिना होनायजों लोगोसे आंनि रायथिना हाबाफारिखौ बेखिनियावनो सुंद'बायनानै होनाय जाबाय गोजोनथों दिनैनि आफादखौ बेखिनियावनो फोजोबबाय नालाय आं फोसावनाय जाबाय गोजोनथों